खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि मिथिंगायारि सम्पदा जोबस्रांनायनि लामायाव नंगौ बे समाव थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं बिटिसिनि दाब दाब हाग्रा ओनसोलफोरा जेराव बे समाव ससियेल मिडियाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा राजखान्थिनि गाब होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों जाय मिथिंगायारि सम्पद जोबस्रांनायनि गुबै जाहोनखौ राजखान्थिनि गाब होनानै बाथ्रा बुंलायनाया बे समाव सानफा एफा सोलिगासिनो दं सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि उल्टापानियाव जा हाग्रा दानस्रांनाय राजखान्थि षड्यन्त्र दं बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ अजद होदों आथिखालनि बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांनिफ्राय जा सिखना जोहोलाव जा हायुङारि पार्क बे हायुङारि पार्कखौ माखासे दुथां सुबुंफोरा फोजोबस्रांनायनि थांखि लादों आरो बे समाव बे फोजोबस्रांनायनि जा थांखि लानाय बे थांखि लानायनि इसिङाव राजखान्थिनि षड्यन्त्र दं होननानै बाथ्रा बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थांखि बे समाव बिथांमोना फोरमायदों आरो बे षड्यन्त्रनि थांखिया जाहैबाय बिटिसिआव जेरैखि जाया दुंहाव थासारि खालामनायनि खैसार आरो बे बाथ्राखौबो एबा अजदखौबो होदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथाङा जा हाग्रा दानस्रांनायनि जा बाथ्रा ओंखारबाय थादों बे हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौनो थांखिनानै बाथ्रा बुंदों दि जा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जाबायदि फोजोबस्रांनायनि थांखि लादों बे थांखिनि आन्दोआव राजखान्थिनि षड्यन्त्र दं होनना बुंदों आरो जेरैखि जाया बिटिसिखौ दुंहाव थासारि खालामनायनि थांखि होननानै बे समाव अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया फैदों बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ फोजोबस्रांनायनि आन्दोआव सोरनि षड्यन्त्र दं बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि राजनीति षड्यंत्र আছে অততে বিটিসি অঞ্চলত যেনেকৈ হলেও গণ্ডগোল কৰিব লাগে মানে সেইটোৱেই উদ্দেশ্য ইয়াত ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰ আছে যদি বনা অঞ্চল বা যদি খুৰি কাটিবলৈ আহে বা জংঘল কাটিবলৈ আহে এনেকুৱা 500-600 গছ খাই পেলাই নাহে মই জানো ইয়াত 500-600-1000 এনেকুৱা হাজিৰা দি পেলাই জবৰদস্তি এই জংঘলত পাঠাই দিছিলে কিন্তু আমাৰ ফৰেষ্ট গাৰ্ড আৰু এনজিঅ' একেলগে লগ লাগি এইটো মানে প্ৰটেষ্ট কৰিব পাৰিছোঁ আৰু এজন দুজন ধৰিও হুদাহুদি কৰি আছে বুলি আমি গম পাওঁ মুঠতে ইয়াত বেলেগ একো নাই আৰু এই অঞ্চলৰ মানুহ নহয় বাহিৰৰ মানুহ বুলি আমি গম পাওঁ মুঠতে ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰ আছে যেনেকৈ হ'লেও বিটিচিত গণ্ডগোল কৰিব লাগে ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰ আছে আমি কম না এতিয়া ডাইৰেক্ট ক'লেতো লাগি যাব অন্তত ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰ আছে বিটিচিত যেনেকৈ হ'লেও গণ্ডগোল কৰিব লাগে কথা সেইটো দে থেংক ইউ